बरायबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ लोगोफोर बेलासि समाव नै जोंहा दा गय कालार होनाय दैखोगासिनो दङ ज' बर'जों बर' मावलायनानै जोंनि माबायावथ' आसामावथ' बेफोरबायदि खामानि मोना नालाय कर्नाटकआव फैनानै जों माबायदि मावफैनांगौनो उफाय गैया। मालायनाव बान्दा फैनानै मालाय स्टेटआव फैनानै इसिबां खस्थ' खामानि मावनानै जानांगौ। मा खालामनो लोगोफोर गलाम गरिब उफाय गैया। बिसि फिसाखौ फोथांनो थाखाय इसिबां खस्थ' खालामनांगौ जायो। थेवब्लाबो नै दानि बर' हिनजावफ्रा गावनि फिसाय खस्थ' खामानि मावनाय दांनायखौ मोनथियालासिनो गुबुन हौवालासिनो खारबावो मा खालामबावगोन दानि जुगावलाय उफाय गैया। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबसक्राइब खालामना हो लोगोफोर अननानै बयखौबो सापर्ट होलायलाय बर'जों बर' नायलांदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ अननानै। उफाय गैयानो बिराद खस्थ' मावनानै जानांगौ। गैयैया माबायदि मावनानै जानांगौ। गय सफारि खालार होनाय बे लोगोफोर नायलांबाय था नै बिराद खस्थ'। सानसे फोराननानै दासो नै फासथायाव दैखोनो मोनदों लोगोफोर दासिमबो सान्दुं दंबावो नै जोंनाव। 5:30 जाबाय 6टा जानोसै दैखोनांबाय नै गाबोननो लगायनानै फानहरगोन बेखौ। नायलां लोगोफोर भिडिअआ माबायदि अननानै आरो सोरबाफोर गाज्रि मोनोबा नायनो नाङा अननानै ओंखारलांनो हागोन। मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, भिडिअखौ साबसक्राइब खालामना हो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै हेल्प होलाय बर'जों बर' लोगोफोर। जोंनि बर'फोर गोजाजोब रावबो गुबुन जाथि गैया। बर'फ्रानो माबायदि मावफैयो दस्रा स्टेटआव बिराद खस्थ' लोगोफोर नायलां।